खम समनि गेजेरावनो 11,000निख्रुइ बांसिन जोंनि बर' फिसाफ्रा हानि मोनथायखौ मोननो हाबाय। खम समनि गेजेरावनो 11,000निख्रुइ बांसिन जोंनि बर' फिसाफ्रा बेवहाय हानि मोनथायखौ मोनबाय। जायनि थाखाय जों गोबाव समनिफ्रायनो सोमावसारदोंमोन। आरोबाव आद्रा थानायखौबो थाबैनो होनांगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांजोंबो सावरायनाय जादों आरो बिथाङा थाबैनो होगोन होनना बुंदों। बेनिखायनो सनितपुर बिश्वनाथआव जेखिनि हानि जेंना दं बेखौ जों थाबैनो सुस्रांनानै होगोन। जायनि थाखाय जों गोबाव सम सोमावसारदोंमोन। आद्रा थानायखौबो थाबैनो होनांगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायनाय जादों आरो बिथाङा थाबैनो होगोन होननानै बुंदों। ओंखायनो जोङो सानदों जे गुसुं समनि गेजेरावनो सनितपुर बिश्वनाथआव जिखिनि हानि जेंना दङ बेखौ जोङो थाबैनो सुस्रांनो हागोन। आरो बे गामिनिनो 13 फरायसालिफ्राव गंफ्रोमावबो 12 लाखनि थाखो खथा बारायनायनि थांखि लादों। आरो लोगोसे 13 फरायसालि दङ बेवहाय बे गासै 13 फरायसालियाव गंफ्रोमावबो 12 लाख थाखो खथा बारायनायनि थाखाय बिथांमोननो आं फोसावदों। बेनि अनगायैबो सुजित नार्जारिनि मुङाव अडिट'रियाम लुनाय आरो 5 कौटिनि बिरसिलागां स्टेडियाम लुनाय बेफोरबायदि माखासे हाबाफारिखौ जों थाबैनो मावफुंगोन। बिनि अनगायैबो मोनसे 5 कौटिनि बिरसिलागां स्टेडियाम लुनाय, सुजित नार्जारिनि मुङाव जोंनि जे अडिट'रियाम बेखौ लुनाय बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौ जों थाबैनो लागोन। सनितपुर बिश्वनाथ सिमलगुरिसिम गामिनि सिमा बारायनायनि थांखि बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि माहारियारि आफादफोरजों लोगो नांनानै अराय सम नाजालांबाय थागोन। सनितपुर बिश्वनाथ सिमलगुरिसिम जोंनि गामि सिमा बारायनायनि जि थांखि बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय जोङो जोंनि माहारि आफादफोरजों लोगो नांनानै अराय सम नाजालांबाय थागोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ बिथांनि सिमांखौ मोगथाङाव महर होनो थाखाय जों मालाबाबो फावसायना थानाय नङा। आरो बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय जों मालाबाबो फावसायनानै थानाय नङा। आरो लोगोसे रन्जन दैमारि बिथांनि बेल जानाय बेखौ लानानै जों आबुङै खामानि मावगासिनो दं। बिसायख'थिनि जोबनाय लोगो लोगो फिन खेबसेबाव जों भारतनि हम मिनिस्टार बिथांजों सावरायगोन जाहाथे माबा मोनसे मोजां लामा दिहुननानै बिथांखौ बरननो हायो। बिथांनि जि बेलाव बरननाय बेखौ लानानै जोङो फुल्लि खामानि मावबाय थादों। नाथाय बिथाङा जिहेतु एकर्डनि सिगाङावनो कनभिक्ट जाखानाय बेयो एसे गोब्राब जादों। बावैसो जोङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' एनडिपिनि बारग' गाहाय नेहाथारि बिथांमोनजों जों जयै हम मिनिस्टारजों रायज्लायहैदोंमोन आरो बेवहाय बिथाङा माबा मोनसे लामा बरननो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन। नाथाय दा बिसायख'थिया फोसावजाबाय। दा बिसायख'थिनि जोबनाय लोगो लोगोनो जों फिन खेबसेबाव भारतनि हम मिनिस्टार बिथांजों सावरायगोन जाहाथे बिथांमोनखौ बरननायनि थाखाय मायबा नङा माबा मोनसे मोजां लामा बरननानै जों साक्सेस जानो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन। नाथाय बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा फोरमायो। सनितपुर बिश्वनाथनि गासै गं 41 गामि जिखिना बिटिआरआव हाबबाय बिनि रायजो राजाफोरजों मोनसे सावरायनाय हाबाफारि लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेवहाय बाहागो लादों आरो बिथांमोननि माखासे जेंनाफोरखौ लानानै जि मेम'रेन्डाम होदों बेखौ जोङो एक्सेप्ट खालामदों। जोंनि मोनसे जारिमिनारि जि गोरोबथा 2020 मायथाइयाव जालांबाय बिनि गेजेरजों जोंनि सिमा अरनाय एबा जोंनि सिमा बारायनाय बे हाबाफारिया जाफुंबाय। दा जिखिनि गामिफोर दङ बेखौ सोसननो थाखाय जोङो आरोबाव नाजागासिनो दङ। मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे खम समनि गेजेरावनो 11,000निख्रुइ बांसिन जोंनि बर' फिसाफ्रा बेवहाय हानि मोनथायखौ मोनबाय। जायनि थाखाय जों गोबाव सम सोमावसारदोंमोन। आद्रा थानायखौबो थाबैनो होनांगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायनाय जादों आरो बिथाङा थाबैनो होगोन होननानै बुंदों। ओंखायनो जोङो सानदों जे गुसुं समनि गेजेरावनो सनितपुर बिश्वनाथआव जिखिनि हानि जेंना दङ बेखौ जोङो थाबैनो सुस्रांनो हागोन। आङो दिनै गिबि खेब सावरायदों हिसाबै बे गं 41 गामियाव आलारि सोरां जोंनि बिथांखि दङ बिनिनो 2 लाख रांजों थानसालि लुनाय बिनि थाखाय होगोन होननानै बिथांमोननो दिनै फोसावदों आरो लोगोसे 13 फरायसालि दङ बेवहाय बे गासै 13 फरायसालियाव गंफ्रोमावबो 12 लाख थाखो खथा बारायनायनि थाखाय बिथांमोननो आं फोसावदों। बिनि अनगायैबो मोनसे 5 कौटिनि बिरसिलागां स्टेडियाम लुनाय, सुजित नार्जारिनि मुङाव जोंनि जि अडिट'रियाम बेखौ लुनाय बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौ जों थाबैनो लागोन। सनितपुर बिश्वनाथ सिमलगुरिसिम जोंनि गामि सिमा बारायनायनि जि थांखि बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय जोङो जोंनि माहारि आफादफोरजों लोगो नांनानै अराय सम नाजालांबाय थागोन आरो बेखौ
बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय जों मालाबाबो फासयनानै थानाय नङा। आं सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों जे बिथांमोना धैर्य सहकारे बेसेबा गोबाव बर'नि सोमावसारनायाव अरायसम मदद होबोबाय थादों। बे ओनसोलनि जेसेबां मुंख्लं दङ बे मुंख्लंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरदों। फैबाय थानाय समाव जाहाथे बे मोननै जिल्लायाबो बिटिआरनि मोनबा जिल्लाजों लोगोसे समान समान जौगालांनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावगोन। सार हानि बेलायाव माखासे वाइल्ड लाइफ होननानै सुलाङाखै। वाइल्ड लाइफआ बियो बिनि आयेना जोबोद गोरा, नाथाय बेवहाय वाइल्ड लाइफनि जि एक्जिस्टेन्सआ गैला। दा बेखौ लानानै आगोलफ्रावबो सावरायनाय जादोंमोन। दा बेवहाय अल्टारनेटिभ माबाफोर लामा ओंखारो नामा बेफोरखौ नायगासिनो दङ। आं मिजिंथियो मायबा नङा माबा मोनसे लामा ओंखारगोन बे ओनसोलनि हानि जेंनाखौबो सुस्रांनो थाखाय। सार बालिपारायाव जे नुदों ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि आन्दाराव जितु गरखामि बेफोरो माखासे सानब्रबनानै मावनाय खामानि होननानै आं सानो। दा बेखौ जोंनि माखासे एमएलएफोर दङ बिथांमोना माखासे कुइसन खालामनो हागोन एसेम्ब्लियाव। दा नंखायनो बेखौ मानि थाखाय होदों मा जुक्तियाव होदों जों बेखौ सावरायगोन। मानोना बेवहाय बेलेन्स ब्लकआवथ' बिसोरो मोना। दा बेखौ बोरैहाय डाइल्युट खालामनो हायो बेखौ जोङो सावरायगोन। बिथांनि जि बेलाव बरननाय बेखौ लानानै जोङो फुल्लि खामानि मावबाय थादों। नाथाय बिथाङा जिहेतु एकर्डनि सिगाङावनो कनभिक्ट जाखानाय बेयो एसे गोब्राब जादों। बावैसो जोङो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' एनडिपिनि बारग' गाहाय नेहाथारि बिथांमोनजों जों जयै हम मिनिस्टारजों रायज्लायहैदोंमोन आरो बेवहाय बिथाङा माबा मोनसे लामा बरननो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन। नाथाय दा बिसायख'थिया फोसावजाबाय। दा बिसायख'थिनि जोबनाय लोगो लोगोनो जों फिन खेबसेबाव भारतनि हम मिनिस्टार बिथांजों सावरायगोन जाहाथे बिथांमोनखौ बरननायनि थाखाय मायबा नङा माबा मोनसे मोजां लामा बरननानै जों साक्सेस जानो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन। सार दासिमहालागै जायफोरा बिटिआरआव सोसनजानाय जायाखै बिथांमोना बेखौ लानानै जिंगासिनानै दं जे फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव बिथांमोना बाहागो लाफानो हागोन ना हाया। बेखौ लानानै गोबां गोनो गोथो जानानै दं। बेखौ लानानै जों नैबे बिसायख'थिनि उनाव जोबोद गोख्रोङै खामानि मावगोन। मानोना जोंहा प्राय 1.5 बोसोरसो जोंनि आखायाव मोनबावगोन। दा बेखिनि समाव जोङो गोख्रोङै खामानि मावगोन आरो जों नाजागोन कि नेक्स्ट जि बिटिआर इलेक्सन जागोन बेवहाय बिथांमोनाबो बाहागो लानो हायो। सार दिनै नोंथाङा बेयाव बाहागो लाफैनायजों लोगोसे मा हाबाफारि मावगोन? दिनै गोबां बेवहाय खामानि मावदों जोङो। मोनसे थानसालिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। अलरेडि 25 लाख सेंसन जाबाय। फरायसालिनि थाखायबो जोङो खाम्फा गायसनदों फरायसालि लुनायनि थाखाय। आरो लोगोसे माखासे गोदान गोदान स्किम्सफोर जिखौ जोङो बड'लेण्डआव दा मावगासिनो दङ बे स्किमफोरखौ फोसावदों आरो बेखौ जोङो बेवहाय मोनफा मोनफा मावलांबाय थागोन। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एश्योर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।